बर'फोरा आलादा रायजो बड'लेण्ड बिनानै गोख्रों सोमावसारनायाव गिबिसिन मुंख्लं जानाय सुजित नार्जारीनि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खोला क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सुजित नार्जारीनि आंगो गामि बाथिपारा गामियाव मुंख्लं सुजित नार्जारीनि मुंख्लं खाम्फायाव 36थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। मख'नो गोनांदि थांनाय 1987 मायथाइनि जुन दाननि 12 अक्ट'आव गुवाहाटी नोगोरमायाव बर' हारिनि आलादा रायजो बड'लेण्ड बिनानै गोख्रों सोमावसारनायाव थांना फैनाय समाव सुथुरनि आखायाव मुंख्लं जादोंमोन सुजित नार्जारीया। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि आर'जजों लोगोसे आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोयो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारिया। मुंख्लं सुजित नार्जारीनि मुंख्लं खाम्फायाव आलारि बाथि फोजोंनानै बिबार बावजेनो इउएन एकाडेमिनि सामलायगिरि कृष्ण गपाल बसुमतारिया। बे हाबाफारियाव 30 नं सानजा क'क्राझार बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, बावखुंग्रि बियाबनि एमसिएलए दनेश्वर गयारी आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैदोंमोन। बर'नि मोनसे जारिमिनारि सान बड'लेण्ड मुभमेन्टनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी थांनाय 1987 नि दिनैनि सानावनो बिथाङा रुंसारि जादोंमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायाव जिहेतु बिथाङा सासे गोसो मोदोम होनानै हारिखौ हादोरखौ मोजां मोनग्रा सुबुं, बिथाङा उन्दै समावनो मुभमेन्टआव बाहागो लानानै मुंख्लं जादों दिनैनि थारिखआव। बियो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिर बिनि दारैनो जोङो दिनैहाय BSC, BTC आरो BTR मोनफैनो हादों। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै थांनाय गोलाव समनिफ्राय बे हाबाफारिखौ जों मुंख्लं सान हिसाबै सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सान हिसाबै जोङो फालिबोदों। दा बिथांनि सान्थौ आरो सानस्रिया जोबोद जोंनि हारिनि थाखाय थुलुंगाथाव। दा दिनै जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि मांखरसालि बावहाय जोङो फालिदों। जोंनि ओनसोलनि रायजो राजा गुबुन गुबुन माहारि आफादनि दैदेनगिरि मानगोनां बिथांमोनखौ लानानै दा जोङो बेनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव जोंनो थुलुंगा होयो। बिथांमोन जे जिउ दान होलांनाय हारिनि थाखाय बिथांमोना जोंनो मोनसे इन्सपायार होयो, थुलुंगा होयो जे हारियाव आरो जों खामानि मावनो थाखाय थुलुंगा मोनो। बिथांमोना दिनै जोंनि सासे बिर जोहोलाव, बिथांमोननि गेजेरजों जोङो खामानि मावनायनि जे बोलो गोहो जोङो बिथांमोनखौ जोङो फालियोबा मोनो। दा बेनि थाखायनो दिनैनि थारिखआवहाय जोङो जायफोर दिनै शहीदखौ सन्मान होआखै, मान होआखै, बिथांमोनखौ जोङो दिनै होनो थाखाय गुरै खावलायदों। गिबियावहाय दा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेखौ उदालगुरियावहाय बेखौ फालिनाय जादों। दिनै जोङो जिल्ला आफाद हिसाबै बेवहाय फालिनाय जादों। दा शहीदआ जोंनि मोनसे ओरैबायदि बेखौ लानानै जोङो बर' हारि माहारिया जों अराय समनो जोङो खुलुमो, सिबियो। बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो दिनैहाय मोनफैनो हादों। मानो होनबा बिथांमोना जुदि सोमावसारामोनबा, शहीद जायामोनबा हयथ' जोङो दिनै बर' हारि जाथि हिसाबै नैबे लेभेलसिम जों सफैनो हानाय नङामोन। दा बेखौ जों नुहुरदों। दा बेनिखायनो बिथाङा जेरावखि थाया मानो सोरगोआव आलो गोजोनै थानानै जों अराय सम थुलुंगा होगोन, खामानि मावनो थाखाय थुलुंगा हरगोन, बिथाङा बर' हारिखौ बोर सारस्रि हरगोन, बेखौ जोङो अराय सम हास्थायबाय थायो।